मोजां मोसादो दे दामना मोसादो दे आयै खुलुमगुलायबाय लाबोनायनि आयै बेखायनो आंनावथ' दख'ना रेटबो गैया नालाय आं माने सानो आरोना दख'नाफोरखौहाय गासिबो कालारखौनो गांसे गांसे बायनानै दोननो बेबायदि होननानै सानो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय आयु माथो दासो नायदों दे आङो फिसालानि फाव खालाय बियो आयै नायसाय गरियानो बायनानैसो दङ मिथिला उपाय गैया बायनो हाया बायजोब्बाय बेनोखा होमबा लोगोफोर नै आं रेडि जाबाय दा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय थ'दो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दे नायसोर आं नुवाखै दे बिदि गरि बायनाय गानफेराखैमोन आङो खिन्थु दिनैहाय आङोथ' दा डिउटियाव थांनांगोन नालाय बेनि उनावहाय थारमाने बिराद बायदिसिना शपिं खालामनांगौ दं आरोना दा नोंथांमोनजों दिन्थिलांबाय थागोन आङो माने फिसालानि थाखाय दाथ' गरम बोथोर सफैबाय दासिमबो गोदान गस्ला बायाखै आरोना बेनोहाय ओमफ्राय बेनि थाखायनो शपिं खालामनांगौ दं ओमफ्राय मोनसे जिनिस बिगासिनो बे दहाय फुंनिफ्रायनो माने गावनि गेलेग्रा लेखायावहाय मोनसे गावनि लेखा गोदो उन्दैयाव एसे नायग्रा दंमोन नालाय ओमफ्राय बेवहाय मोनसे जिनिस नुदों आरोना दा बेखौ जिनिसखौ लाबोनांगौ होनना बुंगासिनो आरोना बियो दा नायनोसै मोनो ना मोना नोंथांमोनजोंबो आङो दिन्थिलांबाय थागोन दे मा जिनिस मा लाबोगोन मा मागोन मा खालामनाय जायो थ'बाय थादों होमबा बेखौ जागायजेननोसै दा टाइमाबो जाबाय थुदो दा नै कलेजनिफ्राय आङो ओंखारनानैहाय आंहा फुङावनो जेबो जाबोआखैमोन नालाय दा एसे दखानफ्राव हाबलाबायनानै जानोसै होननानै सानदों थेवबो आङो थावनि एवला बुस्थुफोरखौ जानो बादों आरोना मा मोनजागोन बेखौनो सानलाबायगासिनो आङो ओमफ्राय आङो शपिं खालामनायनि सिगां एसे जाग्रोसै होननानै सानदोंमोन दा नायनोसै मोनो ना मोना फैयै फैनानै नै बे खाथियावनो बे आब' फैसालिनि दाख्लैनि बियो दखान दं आरोना बेयावनो सहैबाय बेयावनो सोंहैनायनोसै खालिबो थायो नालाय ओमफ्राय मानसि गैयाबा थाब दा ओंखारबाय नै आङो ओंखारनानैहाय र' मानसि दंना गैया जाग्राफ्रा दंना गैया बेखौ सोंहैनायनोसै ओरैनोथ' आङो बिदिनो जायखिजाया बुस्थुफोर जानो बादों आरोना ओरैनो रुथि दंना गैया बेखौ सोंनायगोन आङो रुथि गैयाबा जेबो जाला नायनोसै सोंनायनोसै रावबोथ' गैया नै दा दखानावहाय फंबाय रुटिफोर जागोन नामा रुटिया ना परथाबो जागोन जाग्रायानो नै गैया रुटि गैया जेबो गैया परथाबो गैया परथा मोनबा परथाबो जानोसै सानदोंमोन आं गैया ओमफ्राय नै खाथियावनो शपिं खालामनो थांग्रोसै हाबहैग्रोसै थौदो मा मोनो नायनोसै मा लानाय जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बे गाहायावथ' नै माबा गिदिरफोरनिसो जोंनि सेक्सननिसो आरोना हिन्जावफोरनि सेक्सननिसो ओमफ्राय आंथ' फिसालानिया गोजौआवसो आरोना बेयाव थांगोरनानै लानोसै नै बेयाव फैगोरबाय आङो नायनोसै मा दं मा गैया स्लिभलेससो नायदोंमोन आं गैया स्लिभलेसबो दा उपाय गैया बिदिखौनो गांसे गांनैसो लानानै थांसै नायनोसै उनावहाय दस्रा दखानफ्रावहाय मोनो ना मोना बांद्रायबो गोबाव थानो हाया आङो दा गारिया थाङोबाथाय जारला जागोनलाय आरोना बेखायनो थाब खालामनानै बेनिफ्राय ओंखारलांनोसै बेयावनो नैबे फालिफोराहाय माने गावबागाव रासिनि जोब आरोना बेखौ नायनानैनो आंबो सानबायखि आंबो बेयावहाय आंनि रासिनिखौ लानोसै होननानै आंना नैबेनो भाइसानो बेखौ लानोसै आरोना आङो ओमफ्राय नै माखासे सामार कालेक्सन ड्रेसेसफोर दङ हिन्जावफोरनि थाखाय बेखौ एसे नायदिंनो होननानै फैबाय आंथ' लानाय जाया बेफोरखौहाय ओमफ्रायहाय होमबाबो ओरैनो एसे नायबाय आरोना आङो दा फैबाय आं नै स्टेसनारि दखानावहाय बेबायदि गेलेग्राखौनो नांगौ होनबाय थादोंमोन दामग्रा बिनाया नै आरो जायला कोणतं सांग
আপনি যদি কনভার্টর টিপতে তাহলে সাউন্ড মিউজিক হতো बांद्राय बुरजा जानो हानाय नङादां औ 10 थाखानि हरसैमोन माने ओमफ्राय थालिर लांसैलाय सौफैलायबाय आं आयु बिरलाजोब्बाय खानायफ्रा बिरलाजोब्बाय ओमफ्राय र' माबायदि रिएक्सन जायो नायनोसै आङो मानसिफोरखौ नै थफ्ला थफ्लिफ्रा ओरैबायदि नै नै नोंना न' दाम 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 no no mama no dे हरदो आं खेवना होनोसै नायनि दे दामदो मोजां मोसादो दे दामना मोसादो दे आयै खुलुमगुलायबाय लाबोनायनि आयै खुलुमगुलायबाय आयौ मोननायनि मोननायनि मालाय आयौ गावखौबो खुलुमबाय दे दामदो दे औ गस्ला गोदान नै बेना नायनि दे गानबायबो लाबोग्रोमोना नै मालाय गाहाम जोब्बाय आरामनो ट्रेन्सनि मोननैबो हाफपेन्टआबो नै थागथिग जाबाय टिउसनाव गानलांनो माबासो मोजां गानाबा दे दामना मोसादो दे मोसादो इस आकाश थाला खुसियानो मा खालामगोन मा मागोन जाथारबाय हा दे मोसादो दे बेजोंनो मामि मोसा मामिया रोङा दे नों मोसादो दे गुलुआ ding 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 abe kuma sansin Musa salam Jai Musa Sao lại berdua sih keren नै लोगोफोर आङो आयौ जायाखै नामा नै लोगोफोर आङो फुरा आनबक्सिं खालामसै होननानै लाबोजोब्बाय आरोना ओमफ्रायहाय सासेयाथ' गानखाबाय बिजानैयाहाय गिदिराहाय बेहाथ' गानखाबाय बेखौथ' नुखाबायानो देखायखांखाबाय आङो ओमफ्रायहाय नैबेखौबो जाबायानो बेखौबो लाबावबायसो आङो माने बिराद इन्ट्रेस्ट मोनोमोन ना गोदो जानोहाय बेसेबांबा गोजौ गोजौ खिजुर बिफांफोरखौहाय एकदम मा होनो खुबै जायोमोन ना बेखौनो इन्ट्रेस्ट मोननानै लाबोदों आरोना आङो ओमफ्राय नै जाजोब्बायबो मेरलायाखौनो जाबायबो दहायबो फैनायावबो गारि सायावबो जाबावदोंसो आरोना आङो ओमफ्रायहाय नैखौबो लाबोदोंमोन नै बेयावनो दङ बेबो देखाबाय आं ओमफ्रायहाय माबाबो मा होनो थालिरबो लाबोदोंमोन थालिराबो जाजोब्बाय खिजुर ना खिजुरखौनो होनखादों बयबो फार्स्टआवनो आं मा खिथागोन नागिरदों नोंथांमोननाव दा आङो बेखौनो नोंथांमोनजों मा लाबोखो बेखौ आनबक्सिं खालामनायजों लोगोसे बेसेबांनि शपिं खालामखो बेखौबो खिथागोन आरोना आङो आरो आंबोथ' दिनै शपिं खालामनायखौहाय माने बेसेबां थांखो फात्ता गैया बेखायनो नोंथांमोनजों आनबक्सिं खालामनायजों लोगोसे मा खालामनो नागिरदों आङो माने बेसेबां थांखो शपिं खालामनायाव दिनै बेखौबो शेयार खालामसै आरोना ओमफ्राय मोनसेयाथ' दामग्रा लाबोनाया लाखाबाय बेखौ लिरग्रोखानोसै आङो बियो लादोंमोन 200 लादोंमोन र' सिगाङावनो आं माखौहाय बायनानै दिनै रिग्रेट जादों बेखौसो आङो नोंथांमोननो सिगां देखायग्रोसै आरोना
ओमफ्रायहाय बेबायदि जायोना जाया जे बायखांनायनि उनावसो माने आं मानो बायखो मानो बायामोन बेखौ बायाबाबो जागौमोन बेखौ बायस्लायस्लाय आङो उमुग मोनगौमोन बेबायदि साननाय मेरलायानो जायो नङा होमबा आंबो दिनै आरोबाव बेबायदि जादों आरोना आं मेरला बारानो जायो ओमफ्राय दिनै आरोबाव आं देखायबावनोसै आरोना माखौ लानानै आं बेबायदि रिग्रेट जादों बेनो जाबाय नैबे फालि बे फालिया नायदों आङो देखायदोंमोन नङा होमबा नोंथांमोननोबो जे गावबागाव रासिनि नै आंना पाइसेस नालाय माबाजों नायोबा आरोना डेटजों नायोबा पाइसेसाव गोलैयो आरोना आंना ओमफ्रायहाय बेखायनो आङो सानलायबायखि नुनायावहाय आयौ बयनिबो रासिनि आलदा आलदा फालि दंलायो आंबो लानोसै होननानै सानबाय आं बे समावथ' जेबो सानासै लाबायबो र' दा आङो देखायनि फालिखौहाय माबायदि फालियालाय गिदिर नै बिराद मोजां ओमफ्राय बेयावहाय नै गावबागाव रासिनि पाइसेस बा पाइसेस नै बिदिनि जेनेबा आंना ना नालाय ना बिदि आखिनाय थाबाय आरोना बयनिबो रासिया जेरैबायदि सिम्बल थायो जेरैबायदि साइन दङ बेबायदि बयनाबो आखिजोबनाय आरोना बेबायदियावहाय बेबायदि खनायावहाय मोनसे खनायावहाय ओमफ्राय नै आंनियाबो बेबायदिनो दङ नै पाइसेस दङ ओमफ्राय आं मानि थाखाय रिग्रेट जादों होननानै बुङोब्ला बेखौहाय थारमाने बेबायदिनो माबाखौहाय फालिखौहाय बिसालाव बायोबा बाय वान गेट वान मोनो बाय वान गेट वान फ्रि नङा होमबा बेसेबाङाव 99आवनो मोनो होमबा गासैहाय बाय वान गेट वान फ्रि बा 99आवनो 6था मोनो 6था ओमफ्राय बे जाहैबाय 199 रुपिस 199 रुपिसाव मोनथामल' दा बेखौ बायखांनायनि उनावसो आं ओरैबायदि रिग्रेट जाबाय इसोर आं बिसालाव होमबा बेजों समानाव 99आवनो 6था मोनोमोनबा होमबा 199आव आङो गासै 12था रुमाल मोनगौमोन थ' 12था रुमालाव नै गांथामल' रुमाल आं बेखौ बायनानै ओरैबायदि रिग्रेट जादों आरोना रिलायन्सआवनो लाबोदोंमोन आं बेखौहाय बेखौबो सानखानोसै बे जाहैबाय 199 रुपिस ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय फिसालानो गिन्जि गांनै लाबोदोंमोन आङो बे जाहैबाय 50-50 मोननैजों गांनै 100 नै गोलोम बोथोराव गाननो बेना बेबायदि पेन्टआहाय बिराद मोजां जायो आरोना फिसालानोहाय फाख्रा सिख्रानो ओमफ्राय मोजां ओमफ्राय बेखौहाय 220 लादोंमोनदां गासै 220 बे ओमफ्रायहाय नैबेबो जाहैबाय फिसालानि नै बे जाहैबाय 299 रिलायन्सनि बेबो ओमफ्रायहाय नैबेबो जाहैबाय फिसालानि बेबो 199 ओमफ्रायहाय नैबे हाफ पेन्ट गांसे बे जाहैबाय 449 फिसालानि ओमफ्राय न'आव थानायाव गाननो होननानैहाय बे जाहैबाय फिसालानि बेखौ 250 लादोंमोन 250 लादों ओमफ्रायहाय नैबेबो आरोबाव गांसेबाव बेखौहाय आङो आलदा दखानाव बायदोंमोन आरोना ओमफ्राय बै दखानावबा 230नि मोनदों होननानै बेखौ आङो 230नि लाबोदों आरोना बेबो एखे दामखौनो होनदोंमोन 250खौनो होनदोंमोन ओमफ्राय 230नि लाबोबाय आरो ओमफ्रायहाय आरोबाव दानिया लास्टआवहाय नै आंनि दङ आंनिखौ गाननानै देखायनोसै दे माबायदि नुयो गाननायसै आं गाननाय लुगैबाय हामोना हामा साइसआथ' एममोन हामोना हामासो नायनोसै र' आंनिया माबायदि नुखो बेनो आरोना नाय पेन्टआ गुफुर ओमफ्राय बे आखाइया एसे गरमावहाय ओरैनो बिसिम थायोबासो मोजांमोन ओमफ्राय बिदि एसेसिम आखाइखौनो मोननो नागिरा आंहा बेखौ आङो खालामनानैसो लानांसिगोन नैबेखौहाय बेयाव हास'नानै बेखौहाय बेखौ होनांसिगोन आरोना नङाबाथ' गरमाव एकदम बोरैबा मोनो बेनो आरोना ओमफ्रायहाय शपिंआहाय औ बाबु गिदिरनि दंमोन ना बे जाहैबाय 899 पेन्टआहाय ओमफ्रायहाय गस्लाया 199 मोन ओमफ्रायहाय नैबेयो जाहैबाय र' नायनोसै कुर्ताया जाहैबाय नैबे गोजौनियाहाय 399 कुर्ताया 399 ओमफ्रायहाय पालाज'आहाय आयौ बेसे होनना मिथियाखैमोन आङो 999 आं मोनथिथाराखैमोन बेनिफ्राय बेसे बांसिन
लंपेन्टासो पालाज'आसो बांसिन ओमफ्राय आं बिदि होननानै मोनथिथाराखैमोन नुबाय मिलायहोबाय दाना बेखौ लाबाय आरो पात्ता गैया एसे दाम होननानै लायामोन आं बिदिबा बै बिशालाव लायनो थांगौमोन आङो बे पेन्टखौहाय बेबायदि दाम खमनि मोनगौमोन ना आंहा होमबा लोगोफोर नै दिनैनि शपिं ब्लगा शपिंआहाय दिनै बेसेबां थांखो 4642 थांबाय आरोना ओमफ्राय ओरैनो फिसा फिसौ माबानायफोरखौ बायनायफोरखौ आङो माबानाय जायासै एड खालामनाय जायासै ओरैनो गस्लाफोरनियावहाय आरोना 4642 आंबो हिसाब गैखायामोन नालाय बेखायनो नोंथांमोनजों एसे आनबक्सिंजों लोगोसे ओरैनो हिसाबबो मोननाय बायदियैहाय नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानैहाय आं बेखौ खालामनाय जाबाय आरोना गाज्रि मोननो नाङा माखौ देखायो होननानैहाय ओमफ्राय दैलि ब्लगाथ' बिदिनोखासै नङा होमबा लोगोफोर माथो खालामनो जेरावबो थांनाय गैया जेरावबो मानाय गैया बेखिनियानोसै आरोबाव न'आव थानाय ओमफ्राय बे थांनाय बेफोरनोसै आरोना औ बेखिनियाथ' थांबाय आरोबाव शपिं गैथ'लालाय आरोना आंना बेबायदिनो गोबावजों खेबसेल' जाखायो ओमफ्राय आङो फिसालानोबो बायोबा खेबसेनो बायनानै लाबोखायो आरोना बेबायदि बारे बायबाय थाया ओमफ्राय जुदि नांबावगौ जायोबा आङो गांफा गांनै लादेरनोसै उनावहाय ओमफ्रायहाय आङो बायहेरायाव थांनायनि गानग्रानि माबा ओरै स्लिभलेससो लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय गैया बेयावथ' नुवासै आङो नायनोसै उनावहाय दसेयावहाय नायफिनबावनोसै बेबायदिबा आं गोबाव सम शपिं खालामबाय थानो टाइम गैया आरोना थाब फैनांगौ जायोना बेनि थाखायनो आङो माने थासोमबाय थानो हाया एकदम हाखु दाखु खालामदो हाखु दाखु फैदो बेबायदिसो आरो माबाया लामाया गोजान जायो नालाय ओंखायनो थाब सफैनांगौ जायो फिसालाखौबो फैनानैहाय फैनांगौ जायो बेबो आंखौ नेनानै थाबाय थायोना बांद्राय गोबाव जाबाथाय माने गाबनानै थायो बेखायनो आङो थाब फैनांगौ जायो आरोना गोसोबायदि खालामजोबनो मोना जायो दा फिसालानिथ' शपिंआ जेन'बा एखमबा एसे एनै बायदेरनाय जानो हागौ खिन्थु आंनाहाय जोबथ'लायबाय आरो दा आंना बे गांसे जालायबाय आरो गैथ'लालाय बेबायदि बारे बार आंनि थाखायहाय बेबायदि खालामजाबाय थाया आरो आंथ' दिनै पेन्टखौ बेबायदि होननानै मोनथिबावाखैसोमोन 999 होननानै मोनथिबावाखैसोमोन आंनिया बेबायदि जायोमोनबा आं बायबावनायसो नङामोन ओमफ्राय थालखौनो लायासै आरोना आङो बायबाय गासिखौबो ज' बायलाजोब्बाय नालाय ओमफ्राय बेखौ बेसेबांनि दामनि बेखौ नायस'नाय जायासै हाखु दाखुबो जायो नालाय ओमफ्राय लानाय जाबाय दे दा आरोबाव दा ओमफ्राय खिन्थु आङो मोनसे जिनिससो गाननो लुबैनानै दं बेनो जाहैबाय गोदो सिख्लायावबो गानाखैमोन मानो गानाखैमोन मिथिया मानो गानाखैमोन नङा आङो माने हाबा जाबासो गाननो समायनाय मोनो होननानैहाय बे जिनिसखौ आङो सिख्लायाव गाननायानो जायासै आरो दा दख'ना गोजा गाननोसो लुबैनानै दङ थारमाने आङो दख'ना गोजाखौनो गोदो सिख्लायावबो गाननाय जायासै ओमफ्रायहाय आङो सानदोंमोनखि हाबानि उनाव गानगोन हाबा जायायावहाय सिख्ला समावहाय गोजा गानबा बोरैबा नुगोनदां होननानैहाय साननानै गाननायानो जायामोन आरोना आङो ओमफ्राय दा माने मानसिफोरखौ नुयोबा रेड कालारनि गाननाय नुयोब्ला आंबो एखमबा गोसो जायो आरोना बेखायनो आंनावथ' दख'ना रेडबो गैया नालाय आं माने सानो आरोना दख'नाफोरखौहाय गासिबो कालारखौनो गांसे गांसे बायनानै दोननो बेबायदि होननानै सानो आरो ओमफ्राय जाया मालाबा गोमोआनो बांसिन दङ बेखायनो आङो मालाबा जुदि मोजां मोनोबा आं फसायनाय मोनोबा सेट नङा आरोना बेबायदि ओरैनो माइदिनि दख'नाफोरखौनो माने गोजा कालारनि फुरा रेड मेरुन कालारनियाथ' दङ मेरुन नङा फुरा रेड कालारनि गाननो लुबैनानै दङ आरोना नायनोसै होमबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं